नोंहा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव दंना गैया? बे भिडिअखौ नुनानै आं ओरैबायदि रागा जोंनो लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोनाबो नुयोब्ला रागाबो जोंगोन, नायगोनबो। Yes, दासो खुलुमबाय। गिबियावनो आंनि साफ्रोमबो चेनेलखौ अनसायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै मदद खालामगोन। लोगोफोर, ओरैबायदि भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव, नुयोब्ला नोंथांमोनाबो जानो हागौ रागा जोंगोन, बायदिसिना बुंनो गोसो जागोन। अब्ला गिबियाव नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो होननानै Yes, दासो थाखा फैसा लोगोफोर भिडिअखौ नुबाय लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै मा सानदों अननानै कमेन्टआव खिथाहरनो दाबाव। माबोरै हायो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै प्राइभेट भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव हगारनो? मानसि नंगौना नङा? मानसिनि साननाय हनाय थानानैबो मानो जुनार आखुनि बेफोरबायदि देखायो? प्राइभेटाव दोन बेफोर बुस्थुफोरखौ, ससियेल मिडियायाव दा लाबो। मा नोंहा न'खर गैया नामा? नोंहा गामि गैया नामा? नोंहा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव दंना गैया? बेफोरखौ सान बिनानाव। ससियेल मिडियायाव हगारबानो जे लाइक मोनगोन बेखौ दानागिर। लाइकनि थाखाय गावनि बेफोरबायदि सोलेरखौ फाननानै दाला। मानो होनोब्ला नोंहा इयुन फिउचार दं, नोंहा इयुन जेनेरेसन दङ, नोंहा फैनो गोनां संसार दङ। बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला नोंनि मोखांखौ नुनानै मानसिफ्रा मा सानगोन? नोंखौ मा सानगोन मानसिफ्रा? बिनिखायनो आं खावलायो, अननानै बेफोरबायदि भिडिअखौ डिलिट खालामनानै ला, ससियेल मिडियायाव दाहंगार। ना बिमा बिफायानो नुखानानैबो जेबो बुङा नामा? आंनियाव बेबो साननाया मोनसे डाउट दङ। आरो माथो बुंनो, बुङोबो जानो हागौ, बुंसेयावबो अख्रा मावग्राफोरबो थायो नालाय। बिनानाव, आसा खालामो नोंथाङा बेफोरबायदि भिडिअखौ नेक्स्ट टाइमाव लाबोफिनला होननानै। अब्ला एसेनोसै, गोजोन्थों।